गोजोननाय मोनदों गोजोननाय जासिग्रोबाय बर' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटि धमधमा आनसलिक कलेजनि जानाखि 15थि बराय फोरबो खुंफुं सान बेवहाय आंखौ लिंहरनाय लेखा आं सफैदों सफैनानै जोबोद मोजां मोनदों मैया दाखालिसो जों बाथौ आश्रमाव फैदोंमोन दिनै धमधमा आनसलिक कलेजनि बर' स्टुडेन्ट लिटारेरि ससाइटिनि नाजानायाव जा मोनसे 15 फ्रेशमेन जानाय ससियेल डे 2022 बेनि जानाखि थांखि बेनि जानाखि जोंनि फरायसा फरायसुलि हान्जानि गेजेराव जों बोरैहाय गोजामजों गोदान माखासेया बोरैहाय मोगा मोगि जायो बे कलेजनि गासैबो जानाखि थासारि बेजों बोरैहाय खाबजानानै आवगायलांनो हायो निश्चय जोंनि जानाखि गोजाम माखासेया गोदान बिथांमोनखौ बोरैहाय बे कलेजनि आबहावाजों खाबजानानै आवगायलांनांगौ फोरोंगोन गावजों गाव सिनायथि लालायलायगोन आं सानो बर' समाज मोनसे सोद्रोम बर' समाज दानायाव जोंनि साफ्रोमबो बर' फरायसा फरायसुलिनि बिबान दङ बिसेसकै जोंनि जानाखि गोरों समाज जोंनो माने प्रफेसर बिथांमोना लोगोसे एबसु लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि जानि बिबानगिरि बिथांमोना गोदान जोलै हान्जाखौ दैदेनगोन लामा दिन्थिगोन आं बेखौ मिजिंथिबाय गोबां जोंनि गुदि फरायसालिफोरा भेन्सारावनो दङ आरो गोबां गभर्नमेन्ट स्कुलाव सासे फोरोंगिरिजोंनो दङ आरो माखासे गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालि गोजौ फरायसालि गभर्नमेन्टबाबो नांगौ रोखोमै फोरोंगिरि गैयैनि थाखाय ओरैबायदि माने आख' फिख' जेंनायाव दङ जे जेंनाफोरखौ सावरायनानै माने फोजोबनो हाया आंहा मोनसे आसा नैबे 2020 मायथाइयाव जानाय नेशनेल एजुकेशन पलिसि NEP जानाय 2020 बेनि गेजेरजों जोंनि जानाखि हम लेंगुवेजजों जानाखि फरायनो मोननाय जानाखि खाबु आरो इंराजिया थाखो 3निफ्रायनो जागायजेननाय जानाखि खाबु बेफोर जेला फैयोबा जोंनि बर' बिजोङा गोबां एनरलमेन्ट गोबां जोंनि गार्जेनफोरा निश्चय गावनि फरायसा आरो गावनि गथ'फोरखौ हरगोन जों NEPनि गेजेरजों निश्चय जोंनि बर' बिजोंखौ जों गोजौआव लांनो हागोन आंहा मोनसे फोथायनाय दं बे बराय फोरबो मेलाव नुजाथिफैनाय मिडिया नोंथांमोननिसिम गोजोन हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय गिबियावनो दिनै जोंनि 15थि बे बराय फोरबो मेलाव जोंनि बे मेलाव गाहाय आलासि महरै बिथां रमेन बसुमतारी सारा बाहागो लागोन बिथाङा नलबारि डिस्ट्रिक्ट कमिटि आबसुनि प्रेसिडेन्ट बेजों लोगोसे जोंहा एपइन्टेड स्पिकार हिसाबै मिस्टार अनिल बसुमतारी इडुकेसन एक्जिकिउटिभ मेम्बार BKWSC बिथाङाबो फैगोन बिथांखौबो हांख्रायखादों लोगोसेनो बिदिनो गेस्ट अफ अनार हिसाबै जोंनिनो धमधमा आनसलिक कलेजनि बर' बिफाननि प्रफेसार बिथांमोनाबो थाफागोन लोगोसेनो बेजोंनो बायदिसिना जोंहा प्रग्राम दङ बे हाबाफारियाव जेरै जोङो कालसारेल आर्टिस्टबो हांख्रायनाय जादों बे कालसारेल आर्टिस्टआनो जाहैदों बिथां मोनसोम बर' आच्चा जिहेथु जोंनि जे बर' स्टुडेन्टस लिटारेरि ससाइटि बेयो जोंना 2008आवनो फर्म जादोंमोन सिन्स 2008 दिनैसिम जोङो बर'फ्रा आलदायै फ्रेशमेनखौ खुंबोगासिनो दङ आरो खुंलांबायबो थागोन इयुनाव जोंनि मट'आनो जाहैदों जेन'बा जों बर'फोरा जोंनि जिथु कालसार ट्रेडिसन बेखौ लाखिनो थाखाय आरो खौसेथिखौ लाखिनो थाखाय जों बे हाबाफारिखौ लानाय जादों दायो जोंनि कलेजा 2021आव प्रभिन्सियेलाइज जादों होनबाबो गासै बिफानानो गभर्नमेन्ट जादोंमोनब्लाबो दुखुआ जोंहा बेवहायनो जेन'बा जोंनि बर' बिफाना बर' डिपार्टमेन्टआ प्रभिन्सियेलाइज जायासै बे जोंनि मेन दुखु फोरमायनाय लोगोसेयैनो जोंनि बे कलेजाव गोबां बर' फरायसाफोर दङ 300नि सायाव जोंहा फरायसाफोर दङ बेजों लोगोसे जोंनि फरायसालिमानिफ्राय गोबां बारग'लांबाय बिदिनो BA पास जानानै मास्टार डिग्री कमप्लिट जानानैबो ओंखारबोनो हादों खिन्थु जोंनि कलेजा दिनैसिम
जोंनि बर' डिपार्टमेन्टआ दासिमहालागै माने प्रभिन्सियेलाइज जानो हायासै बेखौनो जोङो खावलायो जाहाथे जोंनि जिथु बर' डिपार्टमेन्ट बेखौ थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामना होयो बेनि सायाव जाहाथे नायबिजिरो मोजाङै मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन गोसो गुदुं बिजाथिफोरा रियेलिटी पाब्लिक स्कुल @gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन